तो हेलो गाइस माने नोंथांमोननिसिम आं मोनसे रस्टिं भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायाबा जेबो इन्टारेस्ट मोननाय नङा भिडिअखौ एसे लाइक खालामबानो जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय दे कमेन्ट खालामनो बावगारनाङा खिन्थु आरो जायफोरा चेनेलाव गोदान हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो आंनि बे बड' टिभि चेनेलखौ नोंथांमोना जुदि नुवाखै बे डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ गासिबो थांनानै नायब्लानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै बांद्राय बुकिबाय थाला मा देखायनाय जाखो बिलाय मा देखायनाय जाखो माने WWE गेलेनो लुगैदों बिनिखायनो बेफोरबायदि देखायदों आरोना हेडलाइट गिदिर गिदिर लानानै ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो गुली गुली उफले उफले आंनोजों खालामगोन गुलि गुलि उफले उफले मा खालामगोन मोनथिला दे आरो मैयानो बे लामा गेजेराव थानानै माबा गुलि गुलि उफले उफले खालामनो मोनथिला मा गुलि गुलि उफले उफले खालामगोन गोलैबायसों आयौ गोलैबायसों आयौ गोलैबायसो माने बे नों फोथार गेजेराव मा खालामहैदों मैया माबा माबि खालामहैयाखैमोनथ' बेनिखायनो गोलैलालायबाय आयौ गोलैबायसों खत्म थांलै आसोल डाइरेक्ट आइ लाभ इउ बुंहैदो आं बेयावनो थागोन लाजिलाय लाङोलै आं फाइल लाया होनजाबा मा इसे मैयालै बे फाग्ला बिदिजों जायो ओइ जारौ नोंखौ फसायखाबाय आं No, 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 no. बा मोदीजी बा मोदी जी वाह ओइ सिख्लाफोर बांद्राय साइज फट' आपल'ड होनो नाङा बि एप गोनांखाबाबो हायना मुलि होनानै लाब जागोन आंजों खम बुस्थु नङालै बे दाब्लायाबो बहा मोजां मानसि जाहैबाय बेलाय स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ एसे लाइक खालामबानो जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरो जायफोरा चेनेलाव गोदान हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो आंनि बे बड' टिभि चेनेलखौ नोंथांमोना जुदि नुवाखै बे डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ थांनानै नायब्लानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय